आंनि चेनेलाव बयखौबो बरायनाय थाबाय लोगोफोर आं दिनै हौवा जादों बयस हस्टेलावसो दंफैबावो दे ओमफ्रायो माने जोङो उइदाउट प्रेक्टिस जोङो बड'लेण्ड इउनिभारसिटिनिफ्राय बिजनि कलेजनि प्रग्रामावहाय पार्टिसिपेट खालामनो फैदों लिटारेरि एन्ड कालचार बेवहाय सानजारां लकेश्वर ब्रह्मनि थैनाय सान आरो बेजों लोब्बा लाखिनानै थुनलाइयारि बादायलायनाय ओमफ्राय हारिमु बादायलायनाय जायो नालाय बेवहाय जों बाहागो लाफैदों आरो जोंहा माने प्रेक्टिस खालामनो सम मोनैनि थाखाय जों प्रेक्टिस खालामाखै दाबो जोङो नाम लगायदोंबाबो जों मोसालानानै थाबायमोन आरो ओमफ्राय बिराद मोसाथारनोसै दे होननानै मोसाबाय दा आं देलायखांबाय ओमफ्राय जोङो उइदाउट प्रेक्टिस खनसेबो सोलोङाखै ओमफ्राय दासो सोलोंनो नागिरदों नोंथांमोना आंनि हौवा जानायखौ माबायदि नुदों कमेन्टआव खोन्थाहरबानो जाबाय माबायदि नुखादों सयथिबो ओमफ्राय दारिया नै गोरोमनानै मा जाजोबखो लोगोफोर बे ग्रुप संखौ खोनासंलांदों एकदम रेकर्ड बायदिसो खोनाथारोना बिजनि कलेजआ बिराद मोजांलै खननाय दामनाय मोसानाय गासैयावबो नोंथांमोना खोनासंलांदो पार्टी इन्दिरानिफ्राय इन्दिरा रानी नार्जारी रानी लगायबाय बिराद समायखागोन मिथिबाय पार्टी वाव जाग्रोबाय
बिसिजों मोसालायदों Hey, hey, hey! आगुननि जावलिया बानिसो दायानि नङा खामाबुरो नङा हारमोनियाम लाइबावदो थांनो बखायोलाय सिदा लाबोलाय लायलाय हारमोनियामखौ आजां जाव अखा हादैयाव थिं थिंआ थिं थिं सान्दुं गोसायाव ज'ज'जोंनाया माइब्रानो सिनाया रंजा रंजा थांबाय थानायावनो एदावना लाना बिसिजोंनो दावरायदों Konde. रंजालु ब्रह्म बड'फा इउएन ब्रह्म कलेजनिफ्राय दतमा मोसानानै माबायदि मोनखो गोलोमनानै ओमफ्राय मानो बिदि मोजां मोनदों सासे फ्रेन्डजों रायलायगासिनो मोनबाय खिन्थु भिडिअ मोनबाय बेखौ भिडिअ रिमिना सेथि बान्था बेखौ मोननो हादों ग्रुप नाम्बार ए बड'लेण्ड इउनिभार्सिटि गाखोदो आंनि साइकेलाव जोंना बेरायहैनो थांदिनि गौरांनि पार्कआव देहालाय जरा एथ'रायदों जंखायलायदों मालाय बिजनि कलेजाव फैनानै जोबोद मोजां मोनबाय आरो बिजनि कलेज होनोब्लाथ' आं बिराद मोजां मोनखायो बिजनि कलेजखौनो साबसिन मोनो आरो बिथांमोननि हस्पिटेलिटि बिथांमोननि ट्रेडिसन बिथांमोननि रेसपेक्ट होनाय बिथांमोननि प्रग्राम खुंनाय आं गासैखौबो बिजनि कलेजनिखौ आं जोबोद मोजां मोनथारैनो ओमफ्राय जों मैयाबो बिराद मोसाबाय एकदमबारे गोलोमफ्रुबाबो एकदम मोसादों आरोना ओमफ्राय आंथ' बिजनि कलेजावहाय थानाय जायासै जेनेबा हराव उन्दुनाय जायासै नैबे लोगोनि बिब'नि रुमावसो थाफैदों आरो गोजोननाय थाबाय लोगो फिरफिलानिसिम आंखौ दोननायनि थाखाय जोबोद साबायखर लोगोसे बिजनि सोलोंसालिमानिसिम जोबोद साबायखर बावबाय
जोबोर जोबोर साबायखर बावबाय जोंखौहाय इनभाइट खालामनायनि थाखाय जोंबो पार्टिसिपेट खालामबाय मोजाङैनो बान्थाबो मोनबाय जोंनि बड'लेण्ड इउनिभार्सिटिनिफ्राय 3 बान्था मोनदों बेनोसै आरोना दा एसे गगा मोनहांबो मोनदों गन्थं होथेनाय बायदि जादों मोनथारनाय नङा खोमा दाहायनो हामगोन दे बिदिबा लोगोफोर बाय बाय